प्रेसिडेन्टनि नामाव आरोबाव सुक्ति खालामहैला बेखौ सारेन्डार खालामबाय बिसोर एबसुआ सारेन्डार होनबा बेखौ खालामला नालाय थांनाय दिलाव सारेन्डार जाहैबाय थारमाने सुक्ति खालामबाय दा बर'फ्रा बड'लेण्ड नङाबा ओरैनो गोजोनो जाम्बा जानानै मुंगानो बेसेबांबा गोजौखा गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय इससे बड़ा झूठ हमने नहीं सुना बे BTR गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला रुको जरा सबर करो फैगोन बिटिसिआव जों आलदायै गेलेगोन मानो बुंनो बाध्य जादों बेखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों जों मोनदों जों जायखौ आसा खालामदोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों बयखौ समानै नायगोन रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन आरो पार्टिनि बिजेपि इउपिफोर बेखौ समानै नायनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै नंगौ प्रमद बर'आ जोबोद गोरों साननो हानायनि केपासिटि दं बेहा बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया बिथाङा गोबां गियान दं गोबां थियरिटिकेल बिथां जोबोद एक्सपार्ट नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया दिनै 5 बोसोर जानोसै 4 बोसोर थांबायानो बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै माखासे मिशन लादों আহ্বান জনায় বিপিএফ আৰু ইউপিপিএল নেতৃত্ব মই ভাবো যে বিপিএফ ইউপিপিএল বিজেপি বা বিজেপি ইউপিপিএল বিপিএফ ৰুলিং আৰু অপজিশ্যন একত্ৰিতভাৱে চুক্তিৰ স্বাৰ্থত আগবাঢ়ি যাওক আৰু বডলেণ্ডবাসীৰ যি উন্নয়নৰ যি সপোন বা শান্তিৰ যি সপোন সেইটো বাস্তৱত ৰূপায়িত কৰিব লাগে মোৰ এইটো ক্লিয়াৰ এটা বাৰ্তা खुलुमबाय बयखौबो हेलो एसबी ब्लग चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय गोबाव समथारसिम आं भिडिअ होनो हायाखै जाहोना जोबोद सिम्पल नैबे स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोना नायनो हायो आरो बेखौ नायोब्लानो गासिबो खोथाखौ स्पष्ट बुजिनो मोनगोन दासान्दि जोङो नुगासिनो दं गोबां बेबायदिनो एपिडिसिएलनि फारसे धरना होसावनायखौहाय स' स्मार्ट मिटार लागायदों नाथाय खोथाया फैयो सोंथिया फैयो जे जों बेसेबां स्मार्ट जादों माने जोंनि डेभेलपमेन्टआ बेसेबां स्मार्ट जादों स्किम एनाउन्समेन्ट खालामनायफोरावथ' समानो नाङा माने खोनास्लाब मोनै माने स्किमखौहाय ओरैबायदि एनाउन्समेन्ट खालामो गभर्नमेन्टआ माने जाहाथे गावसोरनि फारसे मोनसे एट्राक्सन थाबाय थायो नाथाय बे स्मार्ट जितु बिथांमोननि साननाय बिथांमोना थारैनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायावहाय बहाबा नङा बहाबा माबा मोनसे लेक जादों नामा स' जियानो हक बेफोरखौ जोङो सावरायबाय थायोबा गोबां गोलाव जालांगोन भिडिअआ गोबांथार खोथा सावरायनो दङ जिहेतु गोबाव सम आङो भिडिअ होनो हायाखैमोन रिजनखौ अलरेडि आं मेनसन खालामबाय दा जोंनि बिटिसिनि बाथ्राखौ जोङो बुङोब्ला मा जादों एक्चुवेलि स' बेखौबो नोंथांमोना हयथ' हमदांना मोनबाय जे दिनैनि समावहाय मा जानाया माबायदि जानांगौआ गोनांथार जानानै फैदों जोंनि थासारिखौ नायोब्ला जोबोद बेले बेजे मोनसे थासारि जिहेतु जोङो दिनैनि बाथ्रा नङा BTR गोरोबथा जाजेननायनिफ्रायनो जोङो बे खोथाखौहाय सावरायबोबाय थादोंमोन आरो लोगोसेनो गोबांथार प्लेटफर्माव बेखौ सावरायजाबाय थादों गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बेखौ पिक खालामनानै बे पइन्टनि फारसे सावरायबाय थादोंमोन नाथाय मोनसे समावहाय नुदों जोंनिनो दैदेनगिरिनि गेजेराव माखासे कनफिउसनखौहाय माने बेले बेजे सोमजिहोनाय बिथांमोना मा थांखि लानानै आवगायलांनो नागिरदों बे स्पष्ट जायाखैमोन दिनै बिथांमोना रिग्रेट खालामनो गोनां जादों नाथाय बेनि खारना सोर दिनै बेखौ सोरखौ दसि होनो सानदों बिथांमोना जितु जियानो हक लेटलिबाबो बिथांमोना खोथाखौ जे बुजिना मोनदों हमदांना मोनदों बेनो जोबोद जोंनि थाखाय साबायखर होनांगोन जे बिथांमोना एटलिस्ट रियेलाइज खालामबाय जे बेबायदिजों जोङो सोलिनो हानाय नंला होननानै जिहेतु दिनै गोबांथार माखासे BTRनि दफाफोर मावफुंनायाव फेलें जादों आरो बिथांमोना बुजिबाय दिनै स्टेटआ जोंनि फारसे बेसेबां गाज्रि नोजोरजों नायो आरो स्टेटआ जोंखौ मा खालामनो सानदों दिनै गोबांथार बिथिङावनो जोङो नुनो मोनदों उन जालांनायखौ जोङो नुनो मोनदों जिहेतु जिमान स्पिडि मोनसे खामानि जानांगौमोन नाथाय बेफोरो दिनै फावसायनानै थानायखौसो नुनो मोनदों आरो बायदिसिना बिथांमोना दिनै गोहोफोरखौ जि एसे एनै जोंनाव दंमोन बेखौबो बिथांमोना हमथानानै लादों आरो गावसोरो गोसो मथे बाहायबाय थादों स' बे खोथाया स्पष्ट दिनैनि समाव जोङो रिजनेल पार्टिखौहाय प्रायरिटि होथारनांगोन बे दिनैनिल' बाथ्रा नङा आं अलरेडि बुंबाय बबेबा नङा बबेबा मोनसे रिजनेल पार्टिजों जोङो थोंजोङै जुदि थांनो हायोब्ला जोबोद मोजां बाथ्रा नाथाय जुदि बेबायदि सिटुएसन फैयाब्ला
दिनै मोननै रिजनेल पार्टि जोंनि गेजेरावनो दङ स' बिथांमोननि दैदेनगिरिफोरा माबायदि सिन्था खालामदों नैबे जोबोद गोनांथार आरो रायजो राजाफोराबो मोनथिनाया गोनांथार जिहेतु बिसायख'थिया जोबोद खाथिथारसै रायजो राजाफोरनि गेजेराव जाहाथे आरो बेले बेजे दा खालामसै होननानै जों बयबो हास्थायो नङा होमबा स' बे बेलायावहाय रायजो राजाया बिथिंनो थांगोन जेरावनाखि दैदेनगिरिफोरा जोंखौ दैदेननो नाजागोन दा दिनै जोङो गोबांथार जयनिं हाबाफारि नुयो बेबा बे जयनिं जालायनाय नाथाय दिनैनि समावहाय सरकारनि गेजेरावनो गोबांथार माने बेले बेजे दिनै सोरबाया हारसिङै गोहोखौ दिन्थिनानै हारसिङै बिटिसिखौ सालायनो नाजादों दिनै बिथांमोना ज'है थाफानानै दिनै बिथांमोननि गेजेराव गावस्रालायनायखौ जों नुनो मोन्दों दा बेफोरबायदि स्थितियाव दिनै जोंनि बिटिसिनि हालोदा मा जागोन जिहेतु बड'लेण्डनि सिमाङा दिनैनि समाव स्थगित जानानै दङ स्टप जानानै दङ थेवब्लाबो जोङो काउन्सिल मोनसेखौ मोजाङै मोजां सालायलांनायमोनबा हयथ' जोंनि माखासे सिमांफोराबो जाफुंनो हामारगौमोन नाथाय बेफोरबो दिनैनि समावहाय जानायखौ जोङो नुनो मोनाखै स' थिग बिदिनो गोबांथार दैदेनगिरिफोरा जोंनि माहारियारि आफादनि आफादगिरिखौनो लानानै बुं बिथांनि जितु टुइट खालामनाय पइन्ट्स जितु बिथाङा शेयार खालामनाय बेफोरबो स्पस्ट' दिनै कास्टम बसुमतारी होन दिनै दिपेन बर' सारखौनो होन दिनै बिक्रम दैमारि आदामोननि जितु क्लेरिफिकेसन होनाय गासिबो बिथिङावनो माने जोङो खौसे जाजानायखौ लुबैयो स' बिदि बेलायावहाय जोङो बेखौ जोंबो एक्सेप्ट खालामनांगोन जे जोंना मोनसे सम फैबाय जिहेतु जोङो ज'है आवगायलाङाब्ला खिन्थु जोंनि खैफोदा जोबोद खाथि हयथ' मोनसे अपसन थाहैयो लास्टाव जुदि बिपिएफजों इउपिपिएलजों जुदि मार्ज जानो हायाबा अबभियासलि बे बेसेबांसिमहालागै पसिबल बेखौ जोङो दा हमदांना मोना बाट मोनसे एग्जाम्पलखौ जोङो नुनो मोनो जे थांनाय समावहाय जेरै बिजेपिजों इउपिपिएलजों एलायन्स गभर्नमेन्ट दादोंमोन थिग बेबायदिनो बिथांमोनखौ नैबे बारावहाय जायगा होआलाबासिनो जोंनि रिजनेल पार्टि मोननैयाबो जिमानथा सिट मोनो इन्डिभिजुवेलि गावबा गाव पार्टियाव स' बै केन्डिडेटफोरखौ लानानै बिजाथिफोरखौ लानानै बिथांमोना ज'है सरकार खुंनो हागोन ना हाया बे दिनैनि समावहाय बिथांमोना जुदि सावरायनायनि गेजेरजों बेखौ फिक्स खालामनानै लायोबा स' निस्सय जोङो मोजां फिथाइखौ नुनो मोनगोन ज'है खामानि मावलायनाय खाबु मोनसे थाहैगोन आरो जोंनि गेजेराव दावराव दावसि बे एसेब्लाबो खम जागोन आरो मोनसे इउनिटि फैगोन जाहाथे स्टेटआ जोंनि फारसे आरो गाज्रि नोजोरजों नायनायनि खाबुखौ मोना नैबेखिनिखौ जोङो बयबो नाजानांगोन नाजानायनि गेजेरजोंसो जागोन एन्ड जायफोरा दिनैनि समावहाय बिजेपि दोलोखौहाय वेलकाम खालामदों एक्सेप्ट खालामदों बिथांमोननि फारसे जानानै बाथ्रा बुंदों नाथाय बिथांमोना दिनै मोनसे समावहाय बे पलिटिक्सआव बेफोरो जायो कमन बाथ्रा बाट मोनसे खोथाया बेनो जे जोंनो दासिमबो जोंनि मावनांगौ खामानिया गोबां दङ बेनिखायनो जोङो रिजनेल पार्टिखौ प्रायरिटि होनांगौआ जोंनि फार्स्ट टारगेटआ स' बेनिखायनो गोबांथार बेले बेजे जानांगौनि बाथ्रा गैया एन्ड उननि बाथ्रा सिगांनि बाथ्राफोराव सोर मा बुंलांनाय मा बुंलाङाखै बेफोरखौ जोङो खनले रायखाङोब्लाबो दिनैनि समावहाय बेफोरो मोनसे माने जास्ट सिन मोनसे क्रिएट खालामनाय जागोन गोदानै जे खनले रिपिटेडलि बेखौ सावरायब्लाबो बियो चेन्ज लाबोनाय नङा बेनिखायनो जों पजिटिभाव थानांगोन जेब्लायबो पजिटिभ साननांगोन आरो नाजानायनि गेजेरजों माखौ मोननो हाया जोङो नाजानाय थायोब्ला जोङो जि हास्थायो बेखौ एटलिस्ट 10% जुदि हाजोब्लाबाबो एटलिस्ट जोङो बै थांखिसिम सौहैनो हायो स' बेनिखायनो आं दिनैनि भिडिअआवहाय बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो गोदान आपडेट्स लाबोबाय थाबावगोन कारेन्टआ जोंना एसे प्रब्लेम जानायलाय दासिमबो फैथ'वाखै एन्ड खोनानो मोन्दों थाबैनो जागोन एन्ड आसा खालामो स्टेटआ नैबेनि फारसे जे कारेन्ट बिभागाव जे मोनसे एपिडिसिएल बिभागाव जे मोनसे बेबायदि गोबांथार बेले बेजे जागासिनो दङ आरो जोंनि जिथु जानाय बेयो पार्सनेल मोनसे डिफेक्टिभ माबा मोनसे इर'रनि थाखाय बेबायदि जादों स' बेजों कम्पेयार खालामनो सानाखै बाट बेनो माखासे बिलफोरनि जे फैनाय बिलफोरा माने गोबांथार बेले बेजे जादों स्मार्ट मिटार लगायदों नाथाय दिनै वायरिंफोरानो प्रपार नङा स' बेफोरखौ एपिडिसिएल डिपार्टमेन्टआ नायनो गोनांथार प्रपार कानेक्सन गैया नाथाय न'खर स्मार्ट मिटारखौ लागायदों जेरावनाखि साडेनलि एक्सिडेन्ट जानाय इरर्सफोर जानाय माखासे अभारल'ड जानाय बेफोरो बेनि थाखायबो जानो हानाय स' जोंथांमोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय